बिदिब्ला लोगोफोर नोंथांमोना दिनै जोंनि जि मोसानाय दोरोङारि मोसानाय बागुरुम्बानि बे दोहौखौ नोंथांमोना जायफोरा सारु साजाय स्टेडियामाव थांबाय बेवहाय नोंथांमोना नुबाय बे सारु साजाय स्टेडियामाव जोंनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङाबो बे मोसानायखौ एन्जय खालामबाय आरो बेवहाय चिफ मिनिस्टार बिथाङा दङ जोंनि बिटिसिनि गाहाय हाग्रामा महिलारि बिथाङाबो दङ आरो लोगोसे बुंथिगिरि बिश्वजित दैमारि आरो गोबां नेता जोंनि हायुंसा बेंगिरि बिथाङाबो दङ स' गोबां नेताफोरा बेवहाय दङ आरो जोंनि बे जि बागुरुम्बा मोसानाय बेयो जोंनि जि नेशनेल मिडिया जेसेबांखिनि निउस चेनेल दङ बै निउस चेनेलफोराव बेखौ नोंथांमोना लाइभ होनायखौ नुनो मोन्दों स' मोनसे समाव जोंनि बर' हारिखौ जोबोर गादबनानै दोन्दोंमोन नाथाय राजखान्थिखौनो बुं बा जियानो बुङा मानो जोंनि थांनाय चिफनि माने बिटिसिनि चिफनि नाजानायाव बेयो स्टार्टिं जादोंमोन आरो दा थानाय चिफआ बेखौ मोगथां महर जानायाव आरो जोंनि चिफ मिनिस्टार बिथां मामायाबो बेखौ मोगथां महर जानायाव दिनै जाफुंसार होबाय आरो बिनि थाखाय जोंनि बर' हारिया दिनै मोनसे गोग्गाथाव बे समखौ मोननो हाबाय जाय जोंनि मोसानाय बागुरुम्बा बे बागुरुम्बाखौ जानांगौ जोंनि नर्थ इस्ट इण्डियाआवथ' गासैबो मिथिखागौ जोंनि इण्डियाआवबो एफा एनै मिथिखागौ नाथाय एसेबां गेदेरै बेखौ खुंफुंनायखौ रावबो नुफेराखैमोन आरो एसेबां बुरजा मानसि 10,000 आरो 1,000 खोनानाय मथे 1,000सो दामग्रा देग्रा बेजों ज' 11,000 सामथिं माबा मोनसे बेखिनि सुबुङा खनसेनो पारफर्म खालामनायखौ रावबो नुफेराखै जोंबो नुफेराखै आरो दिनै बेखौ नुनो मोनबाय गुवाहाटीनि सारु साजाय स्टेडियामाव बबेखानि आं मोगथाङाव नुवाखिसै थांनो हायाखिसै नाथाय बेखौ आङो टिभियाव नुबाय सबसे मोजां नांनाया बेनो बेखौ जोंनि दूरदर्शनानो जा गुबुन गुबुन जेसेबां निउस चेनेल दङ नेशनेल मिडिया बैफोर गासैयावबो बेखौ फोसावनायखौ जों नुदों आरो बेनि ओंथिया जाबाय बे गासै बुहुमावनो स्प्रेड जागोन खारन बैफोर निउस चेनेलफोरा गासै बुहुमावनो माखासे हादोराव बेफोरखौ नायो गोबां मानसिया स' नरेन्द्र मदि बिथाङा प्राइम मिनिस्टार बिथाङा बेवहाय बिबुंथि लाखिनायजों लोगोसे बे मोसानायखौ नायबाय थामहिनबा जोंनि बागुरुम्बा मोसानाया गासै इण्डियाआव गोसारबाय इण्डियाजों लोगोसे मुलुगावनो गोसारबाय बेबायदि जों बुंनो हायो स' बे जोंनि थाखाय मोनसे गोग्गाथाव सान नोंथांमोना आं एसे क्लिपखौ होनो सानदों बै क्लिपखौ नायनानै नोंथांमोननि सानखांथिया मा बेखौ नोंथांमोना बुं आरो लोगोसे जोबनायाव जाबादि लाइटिं मोनसे रंजाथाव मोनसे सिनारि खालामदों बेबो नायनो गोनां बेखौबो नोंथांमोननो होबाय बबेखानि नोंथांमोना बेखौ नुजोबखाबाय निउसाव नाथाय आंनि बे चेनेलावबो बेयो एसे मेम'रि हिसाबै थाथों बे बाथ्राखौ जों मिथिनो मोजां निश्चय इयुन जेनेरेसना बे मोसानायनि जि पिक्चार बे पिक्चारखौ बिजाबफोराव नुनो मोनगोन जेब्ला जोंनि मोसानाय बायदिसिनानि सोमोन्दै जुदि बबेबा रायथाइ खन्थाइ बा सल'फोराव जों जुदि बेनि सोमोन्दै बा जोंनि ससियेल साइन्स साबजेक्टफोराव जुदि जोङो बे हारिमुनि सोमोन्दै नर्थ इस्ट इण्डियानि हारिमुनि सोमोन्दै जुदि सावरायनो मोनोबा बा फरायनो मोनोबा बे पिक्चारखौ थारैनो नोंथांमोना नुनो हागौ बेनिखायनो बे मेम'रि हिसाबै आं बेखौ दोनगोन आंनि ससियेल मिडियाआव बेनिखायनो नोंथांमोना आं बेखौ बुंबाय स' बेवहाय सबसे गोजोनथाव बेनो बे जि सिखिरि बादि मोसानाय बे जि बागुरुम्बा मोसानाय बेवहाय जाबायदि माने ड्रेसिंनिफ्राय लानानै मोसानाय डिजाइनखौ लानानै गासैबो आरो बे माने जाबायदि सिखिरिफोरा बाफबना थानाय बायदि नुयोना सिखिरि सिख्लाफोर बायदि मोसानाय आरो ना जास्ट लाइक स' बेबादि नुथाया जोंनि जिउआवबो मोनसे जारिमिन जोंनि थांना थानाय जिउआव जोङो एसेबां बुरजा मानसिया खनसेनो मोसानाय जोङो नुगोनखौ सानाखैमोन नाथाय बेयो थारैनो जोंनि जिउ समावनो बे मोगथां जाबाय स' नोंथांमोना नायनानै ला एसे क्लिपखौ जायफोरा नुदों थेवब्लाबो नोंथांमोना नायबाव जानो हागौ माखासेया कारेन्ट गैयिनि थाखाय नुवाखैबो जानो हागौ बेनिखायनो नोंथांमोना मबाइलाव नुगोन आरो जायफोरा डाइरेक्ट लाइभ नायदों नोंथांमोनाथ' नुखाबाय स' फ्रेन्ड्स नोंथांमोना आं बेखौ जास्ट मेम'रि हिसाबै होदों आरो आंनि गोजोननाया बेनो जे जोंनि मोसानायाबोदि खम नङा बे बाथ्रायानो रोखा मोनसे समाव जों मा सानोमोन जोंनि मोसानाया जोबोर गाहाय गोबां मानसियाथ' जायफोरा माने मोनसे समाव जोंनि बर'नि कालसारखौ मुगैनाय मिनिनाय जादोंमोन साननानै लायोमोन जोंनि कालसारखौ जों मा होनना दिन्थिनो जोंनि ड्रेसखौ मा होनना दिन्थिनो नाथाय नोंथांमोना बेवहाय खनसेनो ज' जोंनि बै गाननाय खसाबखौ गाननानै बेबायदि पारफर्म खालामनायखौ नुनानै नोंथांमोना मा सानदों जे मुलुग दरबाराव जोंनि जि गाननाय जोमनाय जोंनि जि ट्रेडिसन जोंनि जि मोसानाय जोंनि जि दामनाय देनाय बे माबायदि स्प्रेड जादों माबायदि पाब्लिश जाखो बेखौ नोंथांमोना थारैनो बे माने खुंफुंनायनिफ्राय आइडिया मोनबाय जानांगौ बेनिखायनो गावनिखौ माब्लाबाबो निस्दा सान
जोंनि जि बागुरुम्बा मोसानाय बागुरुम्बा दोहौ नाम होदोना बे आयोजनखौ बे खुंफुंनायखौ स' बागुरुम्बा जि मोसानाय बे मोसानायनि जि मोनसे दृश्य नुथाय थासारि बेयो गासै बुहुमनि मानसिखौ बोगथाबनो हानाय बेवहाय गोहो दं लोगोफोर नोंथांमोना दासानसे बेवहाय बोगथाबनो हानाय गोहो गैया जाबायदि बे पारफरमेन्सखौ नुदों बेनि उनाव नोंथांमोना बेनि जि पाब्लिश जानाय बेनि जि इम्परटेन्स बेखौ लासैनो बुजिगोन जे ड्रेसिं गुबुन गुबुन हादरनि मानसिफोराबो फिउचाराव बेखौ नायनो फैगोन जे मा रोखोमनि मोसानाय बियो स' नर्थ इस्ट इण्डियाआव बिहु नुबाय झुमुर नुबाय बिनि बादै दा नै बागुरुम्बा नुबाय स' नर्थ इस्ट इण्डियाआव एसेबां डिफारेन्ट टाइपनि मोसानाय दङ बै बाथ्राखौ जानो हागौ बुहुमनि गुबुन गुबुन हादरनि मानसिफोरा मिथियाबो जानो हागौ नाथाय इण्डिया माखासे माने कालचारजों बुंफबनाय बिनि मादावबो जोंनि नर्थ इस्ट इण्डियानि सबसे माने बिउटिफुल मोजांसिन समायनासिन मोसानायनि मादाव जोंनि बागुरुम्बा जोंनि खेराइ मोसानायफोरा बिनिखायनो गावनिखौ निस होननानै जायफोर सुबुङा सानबायदोंमोन दिनै नोंथांमोना प्राइम मिनिस्टारनि मेगन सिगाङावनो दिनै बेबायदि मोसानायखौ नुनानै मा सानदों स' जोंनि मोसानाया जेबो निस नङा जों गावसो सानना लायो गोबां सानना लायो जोंनि मोसानाया बोरैबा नायनो हामा गोबांनो रक डेन्स ब्रेक डेन्स डिजे बायदिखौ माने जोबोर मोजां सानो ना डिस्क' जकि ना बेफोरखौ जोबोर मोजां मोनो नङा होमबा जाबायदि माइकेल जेक्सननि मुनवाक नाथाय बैफोर बेस्ट होनना हमबाय आं नाथाय जोंनियाबो बेस्ट जोंनि ट्रेडिसनाबो बेस्ट स' नोंथांमोना एसे नाय आंनि चेनेलनि गेजेरजोंबो